बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ BTR आव गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिथांमोननो फैगौ 13 आरो 14 आगस्ट अक्ट'आव थिसनलाइ होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव फोनांजाब लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बेबायदिनो मागथाइगाव BCDCनि सिङाव थानाय लांदांगुरि गामियावबो गोदानै दोंसे लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि BTR ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय BTR सोरखारा गोख्रों हाबा मावगासिनो दङ। बेनिखायनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव गासै 15 किल'मिटार लावथाइनि गोदानै दोंसे लामा बेखेवनानै होनाय जादों होननानै बिथाङा फोरमायो। आरो फैबाय थानाय समाव थाबैनो लामा दालां फरायसालि बायदिफोरनि जेंनाफोरखौ थाबैनो फोजोबस्रांगोन होननानैबो बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावो दि खम समनि गेजेरावनो BTR आव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जासिगोन होननानैबो फोरमायो। आरो गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनो हानाय बिथांमोननोबो साख्रिनि थिसनलाइखौ फैगौ 13 आरो 14 अक्ट'आव होनाय जासिगोन होननानैबो बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायबावो। बेजों लोगोसे आरोबाव थाबैनो उफ्रा टेट आनजादखौबो खुंनाय जासिगोन होननानै बिथाङा मिथिहोबावो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। दिनै 6 आगस्ट अदेबानि शुक्रबार दिनैनि सानाव बड'लेण्ड मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुङोदि थांनाय बावैसो सान सिगां NDAB नि गायसनगिरि एबा BTR नि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोना आसामनि जे काहिलिपारायाव थानाय केम्प बे केम्पनि खाथियाव मोनसे स्पेसियेल जेल बानायनानै दोनफैनाय बेखौ मिडियानि गेजेरजों मोनथिनो हादों होननानै बिथांमोना फोरमायदों। नाथाय बेबायदि सेन्ट्रेल जेलनिफ्राय बख'ना लाबोनानै मानि थाखाय स्पेसियेल जेल बानायनानै दोनफैखो बेखौ दासिमबो रोखायै मोनथिनो हायाखै होननानै बिथांमोना फोरमायो। बेनिखायनो बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरो दि जे उद्देश्यजों बिथांमोना बिथां रन्जन दैमारिखौ मोनसे स्पेसियेल जेल बानायना दोनफैदों बिनि थांखिया जेब्लाबो गोथों जानांगोन आरो जेबो षड़यन्त्र थानो मोननाय नङा होननानै बिथांमोना गोख्रों रावजों बुंथियो। बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावो दि जुदि माबाफोर षड़यन्त्र थायोब्ला बर' हारिया माब्लाबाबो गनायनानै सैज' खालामनानै थानाय जानाय नङा होननानै रोखा फोरमायो। लोगोसे BTR गभर्नमेन्टखौबो बिथांमोना बुंबावो दि जे बिथांमोनाबो स्पेसियेल जेल बानायनानै बिथां सागानगिरि रन्जन दैमारिखौ मानि थाखाय दोनफैदों बिनि सायाव नायबिजिरनो नांगौ होननानैबो BTR गभर्नमेन्टनिसिम बिथांमोना खावलायहरो। मानोना बेखौ नायबिजिरनो हानाय गोहोआ BTR सरकारनियाव दङ होननानैबो बिथांमोना बुंथिबावो। आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावो दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि खोथाखौ सानहरोब्ला गिखांनाय फैयो। मानोना बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमाजोंनो बर'फोरा गिबि BSc खौ मोनजेननो हादोंमोन। नाथाय सुथुरफोरनि फाव फान्दायनानै बिथाङा BSc खौ नुनायनि बरादखौबो मोननो हायासै। आरो दिनै रन्जन दैमारि बिथांनि बिहोमानि गेजेरजों दिनै BSc निफ्राय आगाननै बारायनानै BTR खौ खालामनो मोनदों। बिनिखायनो बिथाङा जे गोलाव बोसोर बर' हारिनि थाखाय आन्दोलन खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव माबायदि गायसंलांनो नागिरदों बेखौ जों बर' हारिया हास्थायो होननानैबो बिथांमोना फोरमायबावो। बिनिखायनो जोबथेसालिनिफ्राय रन्जन दैमारिजों लोगोसे गासै जोबथेनानै दोनजानाय बारग' NDAB सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो नांगौ होननानैबो सोरखारनिसिम गोख्रों दाबि खालामो बिथांमोना। आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेखौबो बुंबावो दि BTR हालामाव बर' हारिनि गोजोन सान्थिखौ लुबैमारदोंब्ला थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बिथांमोनखौ उदां खालामना लाबोनो हानांगोन। लोगोसे बारग' NDAB बिथांमोना जे गावसोरनि BTR एकर्डनि जोहै गावसोरखौ गथायबाय बिथांमोननो थांना थानायनि राहाखौबो थाबैनो होनांगोन होननानै BTR सरकारनिसिम खावलायहरो। आरो जाय बिग्रायारि जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि जिउखौ बर' हारिनि थाखाय बावलांबाय बिथांमोननि थालांनाय नखरफोरनोबो थांना थानायनि राहाखौ खालामना होनांगोन। अब्लासो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन सान्थिया फैगोन। बिनिखायनो गासै बिथिंफोरखौ BTR सोरखारा मोजाङै नायनानै खालामनो नांगोन होननानै बिथांमोना गोख्रों रावजों फोरमायो। दानिया थामथि खौराङाव फैदो। 5 आगस्ट अदेबानि मैयानि सानाव आसाम आयेन आफादनिफ्राय MLA मिनाल शइकियानि साइकेलखौ सोरबा सिनाय मोनै सिखावा खावनानै लांदोंमोन। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला बिथां MLA मिनाल शइकियाया गावनि गोमानाय साइकेलखौ मोननो हाफिनबाय।
मोनथिनो मोननायाव साइकेल सिखावआ जाय जायगानिफ्राय लांदोंमोन बे जायगानिफ्रायनो बे साइकेलखौ मोननो हाफिनदों। मख'नो गोनांदि बिथां एमएलएआ मोनथिहोनाय बायदिब्ला सोरबा सुबुङा जुदि आंखालनि थाखाय गावनि साइकेलखौ लानानै थांदोंब्ला आरो जुदि सहायनि गोनांथि नांगौब्ला बिथां एमएलएआ गावनो सहायखौ होनो थियारि होननानैबो बिथाङा फोरमायो आरो गोमानाय साइकेलखौ मोनफिननायनि थाखाय बिथां एमएलएआ साबायखर हरो, लोगोसे फेसबुक बायदि ससियेल मिडियायाव फोसावनायनि थाखायबो साबायखर होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथायाव थांनाय 2010 मायथाइयावनो गायसंजानाय सभाराम बरगयारी गोजौ सोलोंथायारि फसंथान फरायसालिमानि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ दाफिननाय जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय बृहस्पतिबारखालिनो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो सभाराम बरगयारी फरायसालिमानि गोरायुं लोगोसे लोगो गोरायुं फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव आरो बे आफादनि गोदान आफादगिरि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मावख'आरि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आफादगिरि गायसनो आरो गाहाय नेहाथारि महरै सभाराम बरगयारी फरायसालिमानि गोरायुं बिजित ब्रह्म, लेङाइ गोरायुं महरै गेसलिना बरगयारीखौ सोद्रोमा लाना गोदान फरायसालिमानि मावफुं आफादखौ दाफुंनाय जायो। मख'नो नांगोनदि बे हाबाफारिनि गेजेरजों डक्टर सांग्रां ब्रह्मआ सभाराम बरगयारी फरायसालिमानि आफादगिरिनि गिलिर बिबानखौ रुजुननो मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो इयुनाव फरायसालिमानि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन होननानैबो रोखा फोरमायो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। गहपुराव बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा मोनथाम दाबिखौ लानानै खुद्रिसारदों। गिबि दाबिया जाबाय एनडिएबिनि गायसनगिरि एबा बिटिआर सुक्तिनि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरनो जिउ खुंनायनि राहा खालामना होनाय, बेजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै सिमा बारायनाय बायदि दफाफोरखौ लाना गहपुरनि बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदों। मख'नो गोनांदि बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो सोरखारा दिनैसिमबो बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरनि दैदेनगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाखै, जायनि जाउनाव बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा बिग्रायखांना सोमावसारनो गोनां जादों होननानै बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों। गुबुन फारसे चिरां जिल्लानि बारग' एनडिएबि सोद्रोमाफोराबो एनडिएबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बिथांमोना बे सोमावसारनायनि गेजेरजों बुङोदि आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखार एबा प्रमद बर' बिथांमोना रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै बारग' एनडिएबिफोरखौनो थाबैनो गसिगोनल' बुंबाय थायो, नाथाय दासिमबो मानो जेलनिफ्राय उदां खालामनो हाया होननानै गोख्रों अजद दैखांदों आरो बिथांमोना थारै उदां खालामनो हायैनि आन्दोआव मा दङ होननानैबो बिथांमोननि गोसोआव सोंथि जाखांदों। बिनिखायनो जाय सोरखारा एनडिएबिनि थाखाय मावनो दायथ' दङ आरो बिटिआर सुक्तियाव जाय दफाफोरा लिरजानाय दङ बे दफाफोरखौ थाबैनो सोरखारा मावफुंनो नांगौ होननानैबो बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों आरो थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे गासै बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा फैगौ 15 आगस्टनि सिगांनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ होननानैबो गोख्रों दाबि खालामदों सोरखारनिसिम बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।